गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम आरो खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली फेरेंगा बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय, बिथाङा बहाबा दैबानानि थाखाय थांनाय गिदिंनाय आंहा बुंनांगौ जेबो गैया, बा बहाबा सोरनिबा न' फिथा सहैनाय बेखौ आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बुंनांगौआ बेनोसो, बिथाङा NDFB आफादाव थानानै बिआर फेरेंगा नाम लादोंमोन ना। बिआर फेरेंगानि बिथांनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय बै समाव NDFB आव थानाय समाव, दिनै बे स्टेटमेन्टखौ आं होजोबगोन साननैसोनि उनावहाय, बा बिनि नांगौ समाव होगोन आं। बिआर फेरेंगा रनजित बसुमतारी, जायखौ बुङो रनजित बसुमतारी EM UPPL नि लिडारगिरि आरो बय समाज सिबियारि, गियानि गुनि, साबसिन हामसिन ना बर'नि गेजेराव दिनै बिसोरनो। आं NDFB प्रग्रेसिभनि गोबिन्द ग्रुपनि आंनि मुंखौ दिदार कुमार ब्रह्म बुङो आरो आफादाव बिटिकु होननानै बुङो। आं दिनै बेसेबांबा गोबाव बोसोर जालांबाय आंनि बेमार आजारजों आं भुगिनांनाया। दिनै बे बेमार आजारजोंनो आङो दिनै दिनैहाय मानो बिदि गियानि गुनि होनना बुंनो गोनां जादों। थ' दिनैहाय बियो बहाबा दै नायहैदों, रेसन माबा माबि हैदों, आंहा बुंनांगौ जेबो गैया। बुंनांगौआ बिसो जे नैबे गथ'नि बारैसो बुंनो गोनां जादों। NDFBनि गथ'फोरखौ दे नायनांगौमोन। ओमफ्राय दिनैहाय सासे सेंग्राया बिसनायाव गोग्लैसोनानै दं, बै सेंग्राखौ दे नायनांगौ दायथ'आ दिनै गबिन्द बसुमतारीजों आरो फेरेंगाजों। बिथांमोना एसेबो नायनो थाखाय गियान गैला आरो बिसोरखौ गोसोखांनो थाखाय सम गैला बिसोरनाव। नङाबा बेफोर गथ'फोरखौ लानानै सानसे समाव बिसोरो मा खालामदोंमोन, गथ'फोरखौ बाहायदों, बाहायनानै ओमफ्राय बिसोरो माइरं लाय होनना बुंदों, गथ'फोर माइरं लायदों, दै लाय होननानै बुंबा बैफोर गथ'फोरा दै बायदिसिना रोगानानै होदोंमोन। नाथाय दा बिसोर गथ'फोरा दिनै जाय बेराम जादों बे टटेलि थैखादों दे, एक्सपायार जाखादों, थैखादों। खारन मानो थैनायनि जाहोनफ्राबो बेनो, बेमारजों, गुलिजों थैयासै। गुलिजों थैयोब्लाथ' साबसिन जागौमोन, मोजांसिनबो जागौमोन। दा जायफोर थैनायनि नामाव गाबख्रावबाय थानो, बेफोरबायदि गाबख्रावबाय थानो थाखाय मोजां जागौमोन आरोखि, सरकारखौ दुसिबाय थानो थाखाय मोजां जागौमोन। दाथ' बियो जेरैबायदि नुदों गियान गोनां, ओमफ्राय लेखा गोरोंफोरा बेफोरबायदिनो बोनदां। आरो मा होननानै बुङो, जुदि मा पावारफोराव थायोब्ला हयथ'बा बेफोरखौ गोसोखांनो थाखाय समबो गैला। आनखि गथ'फोरनि खोथाखौथ' बाद दोन, दिनै NIA केसआदि मा अबस्था जानानै दं। रनजित बसुमतारीया जोंना लेखा गोरों, साइस गोनाङा, माने बियो मा होनना बुंगोनथाय, NIA केस नांनानै थानाय सेंग्राफोरा जे मोननैसो खोथा जे बुंहरदों, बेखौ गोसोआव दंना गैयाथाय, बे आरो थानाय नङा, थानायबो नङा। अनलि गोसोआव थागोन बियो बबे जायगायाव आङो सोरनिफ्राय मा फैसा मोनगोन ना, बेखौसो धान्दाबाजि बियो। फैसानि थाखाय बिराद मतलबि बियो। आरो बियो NDFB आव थांनाया अनलि फैसानि थाखायसो थांखादोंबो। सिदा सिदि बाथ्रा, फेरेंगाया दुखु मोननानै बा गाज्रि मोनना लाब गैखाथारा फेरेंगा नोङो। नों बायदिया दिनै बेफोरबायदि सरकारियाव गाद्दारि मानसिफ्रा थाब्लासो सरकारफ्रा एसे लास्टिं होयो। आरो गाद्दारि मानसिफ्रासो हारिखौ फानग्रा, आरो जा गावनि आंगो लोगो बेफोरखौ सिनायनो रोङि ना, बेफोरबायदि मानसियासो बेफोरबायदियाव थायो। नङाला मालाबाबो लास्टिंबो होनाय नङा। थ' बाथ्राया जाहैबाय मा, नोंथाङा दिनै सरकाराव दं, ओमफ्राय दिनैहाय NIA नांनानै केस थानायफ्रा मालाबा उदिस लाहैदों। ओरैबायदि दुखु खस्थ' दङ बिसोरो, फेन गंसे मोजां गैया। फेरेंगायाथ' AC आव थानानै मालाय मानसिया अमा खासि बायदिल' जालायलांबाय, अमा फायलाफोर बायदिल' नुलायलांबाय मानसिखौनो। जि जायगायाव लंपेन्ट गाननो रोङामोन, दा गामसा गाननानै गिदिंग्रा जाबाय। साइसबो नुयो गामसा गाननानै थांबा, साथा गंसे लानानै दै सेराव गसंनानै थायोब्ला मोजां नुयो।
आं बुंनायनि जाहोना बेनो आं बे NDFBनिखाय आं बेखौ बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो गुबुन माबा मोनबा आं बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुङामोन खारन बियो NDFBनि लिडारमोन सानसे समाव ओमफ्राय गथ'फोरखौ बियो बाहायग्रामोन केम्पआव अरलाय होजेनग्रा नांलाय होग्राया बे रनजित बसुमतारियानोमोन दा फैनानै NIA केस नांनानै जाय सेंग्राफ्रा दिनै NIA केस नांनानै जेलाव हाबनानै दं बिसोरखौ जे बरननो थांनानै जे दान्दिसे खबर लाहैनो बा गस्ला गांसे बायना हैनो बे गियाना गैला अनलि बियो गावनि न'खरखौल' नायनो गोरोंसै ओमफ्राय एसे एनै रायजो राजाजों मोजां मोनफ्ला जानायनि बा अनजानायनि सोरनिबा न' फिथा हास'हैनाय बे गियाना दं आरोखि बाद बाखि जेबो गैया हारिनि प्रति सिन्था खालामग्रा मोनबाथ' बे सासे सोरबा लाख्रा ना माख्रा साराय खिबुआ बेखौ एसेब्लाबो बुंगौमोन हारिनि सानग्रा मोनब्ला बर'नि सिन्ताधारा सानग्रा मोनबा बे लाख्रायाखौ बियो बुंगौमोन रनजित बसुमतारिया बिनि फारसे बर'नि फारसे बिहा बुंनांगौबा जेबो गैया बिहा बर'नि प्रति अनग्रा जेबो नङा बियो अनग्राबो नंखाया आरो साननायबो नङा मालाबा बुंफेरदोंमोन नामा बिफोरो दिनै बियो रन्जन दैमारिनि बाथ्रा ना बेजोंनो सानसे समाव अरलायदों बियो ससियेल मेडिया बा निउस पर्टेलनि गेजेरजों बिराद गिदिर गिदिर लेथ्रा लिरग्राया रन्जन दैमारिनि एगेन्स्टआव खोथा बुंग्राया रनजित बसुमतारियानोमोन बे बुंबाय थादोंमोन बिनि उनाव रन्जन दैमारि सारा जेब्ला स्टेटमेन्ट होफिनदों बिनि उनावसो बियो जेबो होफिननो हायाखै आरो होनोबो हानाय नङा दा दिनै रन्जन दैमारिया सागान होआमोनबा दिनै बे EM जागौमोन नामा जानायबो नङामोन थ' खोथायाथ' गोबां बाथ्रा बुंबावनांगौ दङ दिनै गुसुंबाबो बेखिनिखौ लाबोनाय जाबाय आं बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि